hapangni tahote bukhok chong ang tabuk basajak khumulungni obo kaisa mataya thongchomani ayango bank gramin bank thangmani tai yang gangkai hasam kajak thangmani tai yang gangkai khumulung dugman hai thangmani phiaba oroni je chini hukumu mukumu hnui kham chini hukumu kha kham o kham no tuinai kaisa chini hukumu rosangjak masangjak hnai khai kalangmani edisini hapangrok phiaba o hapangno tuinai lukorokni bkhao tomabo ungjagei mia khanamani sabjani obo sokchai ro kebo hno bom ro kebo hno obono naslaijakmani bkhao je naslai tongmani abuno mokhangbai phunukka yaba haini no kaisa mangpili hini khnao ke abo phaje lukorokni kokbo khanala lene tai obo hai pati mungrok pati tongmani chini hodani bagai besek sama saya ngai tong amnoti wansuk lene chinoro ang yang lai thangmani bonon kasui manhar kha chini eko sar khoroksa bo hingkai goirogya mothani khoroksa sakra borok hai nukjak sijak wansune rongno hukumunu mothang tongmani ba hukumuni jagao omhai deramung chini dofani bagai besek derawi man abo kisa kok salai yang phaji o uklogo bo boi nukrok tongtong o je party mungrok no nuguinai hodani kaisa wansuknai ingai nongni bo khau bom hai koksa tini obahai sini je kaisa mukumu ne rakham tamjak borok masa aturir mani obono tini ka khamnogo yang belekeno tamhunai kha khamka obahai nani kogya chini obahai khumulu rokose जों sini hukum no rokha khaimya hangkai te bor rokha khaimala sinani abo belekeno chaya obahai samung rok kajai obahai samung haimya tangnai rok no जों naitui karna nango याखाबे चिनी गंगा तंगो चिनी बसकांगो 19 तारिख चिनी महाराजा ने ओरो स्टेचु अबो मोजांनाय आदिनो बिनि 113 तम बर्थडे जों पालन खायनो थां दंलायो बसकांगो आबनो तुइसे साजुगाय दंलाय मानि ओ जरावो तिनो बाहाय केलायनाय स्टेचु न सकलाय मानि बेलेखै जाया अबो बाहाय के जे सकजक दंमानि न तुइनाय नों कन्डेम खायो फानिबलाय बेलेखै कन्डेम खायो आं nung tamo kok kasanay ba nini kuno motharo da tong abon bisiti ro bahai rong kuno wansok dito ani to ব্যক্তিগত motha tongo lampra goriga bodol जों lampra goriga bodol to sob somoy no chini hukmu mukum no rakha khaina bagi samung khai tonglayo tai obahai hukmu mukum ro no je babe obahai nosto khai tongkha a belekhe no chini samas ni bagi hamia abahai hamia tomu rong no hamia samung khainer no obosoi जों naito kar thai klayu yakar dehin sanamo sung i obahai samung hamia खाइमा दंनो याका दिन सानाम संग जे खाइतंनाय रखनो तामो वानसुग जानि खाइतंबाय था बरकबा तबे जसमा वासुक तो अब बेलेखनो जाया वानसुग मु निन बुं सर आनि मुं तो बुद्राय दे बरमा के खाबन ताते बुखुक सं जों साखरा खरकसा लामप्रा गरे बदलनि बो हाइनो बखा खामजाखा वानसुग जानि कक कमान तंग पिया सादं चिरिं चिरिं आंगासे कक सायाको तै कुबुनि लुक्रो कक नावानो नाइतनि कक त्रिपुरा Sir, bus kamu 19 tarik go fight dong boga bil bikom ni or bo stage kaya nai dong o jora bom romani bishoye nini khaka mung tamu wan sula nyaw ba ke na omoto jara chini tiprasarok thansangei edisi hafango kahamkai samung tangthung chini kamai thangmani chini culture chini statue rok sung tawisa jai khe oro kaham khlai kainani samung rok je cheng tongmani mono naslenai borong no hai khayo hai ebong omo jebabe hai khai khlaika omo sabba or to tiprasan khlaikna ke bo এবং পুলিশ রক অমন নাইনান দরকার tiprasani bagi hamnani kogno wansugya borong hai khlaiknai ba phatarni kebuni innon jodi tongkha mono rutuk tiklaina nungtong karon oro maharaja bir bikram hai borogni statue rok phaisnai dabu
গমো বতো চিনি এটা কালচারেলি মতো চিনি বরংনি ইংনি নর থাপাজাক মানে হইতে মনে जों সেলেং মুংজানগো এবং আগামী দিন যেন মধ্যে ঘটনা তাংথং আবুনি ব্যবস্থা जों মান হারনাই হইতে এবং তিনি ফুঙ্গ যারা নুংনাই হুকুল লুং লুং নুখানি সাও তার মানে আইচুগোনো ঘটনা আংখা এবং রাজ্য সরকার जों मा সাও जों ইএম রক সিএম রক চিনি এডিকুয়েট सिक्योरिटी और करी जों बार चिठी सही जानोखा एग्जीक्यूटिव मेंबर रोग इज इक्विवेलेंट टू मिनिस्टर ऑफ स्टेट ऑफ त्रिपुरा गवर्नमेंट मिनिस्टर ऑफ स्टेट उंगी डाबल एस्कॉर्ट ना नांगो हाउस गार्ड तंगना नांगो किंतु ताबु हास्तेनि जा हाफां बरो करो फाइमानी उलो इएम रोगनी सिक्योरिटी कमिटी रिखाइছে हाउस गार्ड करी तिनि और हाइছে এই যে ঘটনা আঙ্গি দঙ্গো মন তত রাজ্য সরকারনি नजरो जों रेनान मुसुंगो चिनी जे सिजाक लेटार रंनो बरक परिवै जाय जायखा और सिक्योरिटीनि व्यवस्था रक खाइजांना नुथुङो सर नन हमके सुनमुके ता बसकांगो 23 तारिखो बाहायनो तम एडीसी दिवस ता 19 तारिख बीर विक्रम আছে मासाल अबनो तिने जे जदि स्वाधीनता दिवस नि आगे दिनोके सार्च खाइजागो यां यां पिया अ सालगो खाइजायानि गने अबहाय बंखा मेसेज माने अबो तो हामिया मेसेज नाय दं अ जराव नि माने खा खुके मं दं ना चिनी एडीसी नि हेडक्वार्टर का खुमुलो इनके औरो ताबुक जे बीर विक्रम महाराजा बीर विक्रम मानिकनी आसायमानी साल न रुगय जे ताबुक सामुंनो नाय दंगो इनके फाइनाय 23 तारिखआवबो आवहायनो एडीसी दिवस न नाय दंगो अ सालनि सालो तिनिनि इंडिकेशन तिनी जे घटना आंखा अबकायसा ताहिनो बनो आफुर रगो तामुंगमान आमनि बागै जदि स्टेट गवर्नमेंट और रगो सिक्योरिटी रिवय काहामख्लाय आगेनिसिमि जदि याप्रि रम याखाय उंगै फानो मानो अबहाय कायसा इंडिकेशन रिखा किन्तु इनके आमनि बागै जों स्टेट गवर्नमेंट त्रिपुरा सरकारनि थानि चिनि कयमुं तंनाय कयहमुं तंनाय जे फाइनाय अ सालनुइ सालो 19 तारिख बै 23 तारिख चिनि अर काहामख्लाय नायमोथां रहरै नायमोथां नारखं आबो चिनि कबगुं तंनाय ताम हुनायबा दिनि आवहाय ख्लायै कायसा जे घटना अर बुमरुजाखानाय जतन हगुलुंलु रंनुखा गाबो फाइनाय सालनि बागै चिनि बागै वानसुक थाय दंगो अरो जे तंनाय रक अरनि बर रक ताय आवहतै ख्लायै साबो आवहाय सामुं तांखा गाहामख्लाय अरनि नायमोथां नाय तंनाय रक बरक नायथं हुनाय चिनि कबो सर अब तो शुधु मांगथार अब हान्यो हलं सिमिया अब शुधु हान्यो रां सबायका चंथं सिमिया अब तो कायसा कालचारनि उपरै कायसा अटैक ख्लायजाखा आबनो तैने कालचारनो तै साउंथंनाय रकनो बेलाय ख्लाय सेलेंमा सिंसे सामुंनो तांखा अब नरक जतन साइमानो जे कालचारनि साकाबो अब कायसा ताहिमनो आक्रमण कायसा सामुं सित्रा तांनाय रक तांखा फिया बरक मानजायगा सा पर्यन्त जों साइमिया अब बदलनि बरक ब जागानि बरक ब कालचारनि बरक अमनो सिनानि हेंकाय पुलिस बरक गाहाम ख्लायै अमनो मानायनाय नरक एडीसी सरकार हयते कोनो केस खायना दे बा अब तो सुमतो केस आबाय बेदांबा सुमतो केस तो या जों सानाय इ सालनो रुगय जे आमनो सागां कायसा अमते घटनांखा आमनो तियै बरक आमजगथं नायमोथां नायनो रंनो जों आबो मासानाय हेंकाय अ साल रग नायमोथां नायनो रग जे जागा चिनि जे program ganung o program rogo borok naimotang ringna nungthong tai omono tuibo borok amjagoi je samung sitra tangnai rokno bwskango sokaro tuibthong abo जों suinai हामबाय एक्चुअली और जे पार्टी मान हिंकाय जों तिनारो फाइ नायफैमान अनुसारे नुखा घटना अब जे सिनि कायसा कालचार रिं कायसा सिनि हुकुम मुकुमनि तुयै अमो कायसा ब्लाइनो सेलें मिसिंसा ताइवाना मिसिंसा अब एकता तिनि न समेर अब मेटार गांके जों आं साना मुसुंमाखे जोंर जेहेतु फाइ उसपर नु फाइमानिबा कायसा बय ताम हनाय बनो याक बाय स्नामजाक मानि मानै बाय कुनो एकटा ब ख्लायकना हाय मा दङ
हांगांके जों तिनि सिनि सारा त्रिपुरा राज्यनि যত सिनि 19টা দফানি বড় রক সানা মুসুমাখায় अब কোনো কিছু না কিছু ষড়যন্ত্র বা প্লান মাফিক রক উনা হাই मा दङ आंनि जे व्यक्तिगतभावे हांगा आबुनि बागैनो जों अर गोबां मा कतर कतर वान सुब्लायै जों तिनर सिनि एकटा कालचारिं न तुयै गोबां मा अमायके जे सिनि इतिहास न फुनुंनानै सिनि कालचारिं गोथांनारनान बा बाके जे सनाम तंग तंगमा जागारग अमायके जारा कि दुष्कृत्य बा सन्त्रास खाया नाय तंगनेर बरक ना आं जतन कयनाम सं अबहाय निजरानि बिसिंग बा केबो निजिनि या थेकन बा बाहायके ताननानि केबो साइटक तंग तंखाय ब्लाइखेनो जायां नाहिनै आं वान सुबो आर बागै जों तिनि जों अर फाइमान जाक फाइगे जों एकटा टीम सिनि YTF नि सेक्रेटारि दा सुदन फाइमान जाक फाइका ngaite oro sinoro YTF ni खरकसा सिनि जितेन bo bahai YTF ni vice president जों borok sohokano khanaka log logino phailai oro usporo phainai phika obo blaino wana missing sang jaka ani ব্যক্তিগত যে বিশ্লেষণ খাই নুকমান ani mungkai Sojol Dev Brahma angoro khumlungni nokkan uttor Joynagarni এইখাই খাপানি তাহতে বখক সং খুমুলুং যে জাগানো হামজাগै খুমনি बोलों होनैनाय खुमुलुं फारजाकमानि आ खुमनि बोलोंगो रोजाकना नांखा बुम अ बुम रुइनाय तामबनो मेसेज रान नायखा तावक फानो सिलाया कलुकरक वाना लाइजाक अरनि तंकसं बरक ताइ वाना लाइजाक हास्तेनि नोकजाक सिजाक लुकरक अ कगदो तिनो तिनि कक त्रिपुरा बो नायतोकते अर गोबांमा बरक रक नायफैमानि ताइ एनालाइसिस खायनाय जे बरक बिसिंति तामु वान सुमु तामु खाखामुं तामुङै नासरे लाइमानि हाय कायसा जागावासो बुम रजागो अ जागावा सिनि हुकुमु मुकुमु नि बागैनाय खुमति तमा जागावा ताङै बुम उनन नां अ बुम रजाकमानि द तिनायनो वान सगनरि कुथौ रकनि बागै नायना फायना रकनि फाजिंति बसों कक सालायानो फियाबा अर कायसा तङै मानो उक्लुगो गोबांमा चुकलि केबो कायसा काहामनो केबो नायथगनो एबा खुमलुंनि नायथग्रनानि मुसुंया आबो साबनि फानङै मान कायसा दफा बाय दफानि बिसिङावबो केसे केरें पार्टी बे पार्टीनि बिसिङावबो केसे केरें ताबो काहाम सामुङावबो केसे केरें आबो साबो खलायतं तामुङै खलायतं आबनो नायजोगै हजा खलायनाय तंलायनानि जरा फाइसा फाइका खाफोर तादे बुसं फाजि अब हायो तिने बकक साइनायनो जों अरनि नोकजा सिजाक लुकरक बाय लकेलनि बरक ददार के फाइग्रा सिदि आङो नरक तो अर लकेलनि बरक अबनो तिने बुफुर खबर खोना ताइ बम हाइरखनि खोनाबो अब के तो बुफुर ओंखा बां कांखो निजिन होते सिया आं पुले अर खुमुलुंनो को दुंमानि पाटो बिसा फाइका आज अर खरसा बरक साका जे अर कायसा माइ खामै दंखा नरब साइदा मान हैनाय के आबनि जागो लांताव फाइका नायनान फाइका ताइ अर फाइनि खाना फाइका जे कायसा अटो चालावनाय रक बरक सावो जे तिनि 10टा जरति बरक हर नुगु हिसाव 10टा जरा हर 10टा जरा बरक हर किसे मिसा हकि तंमानि र नुगु तंमानि कक साव बरक माइ के ताव रखनि खोना ता मुंग जों ताबो डिटेल साइमिया के साइमाने करे जतन लाइनर जे नुखा के आं जे बसामन मोतां ता वान सको जरबो कायसा तिना आइचुगन पर महर माने कक आन जे बुझि माने इनको बाथा करे के सर नायमेन मते नुखा र के बुम तुम तंग मानो जे मानेनि मते बो हम हाय द खाबर दाते बुकुक जं फारिका अर एमडीसी बो खरकसा फाइजाक जोंनि सदागर गलयसार अबनो नुगुइनाय बम हाय मा दंखा नों एक्चुअली जों बाहायनो साइमिया बजाराव माहाय गटनांखा फियाबा तिनि फुङायै मर्निं वाक खायनाय रक खायफ्रो फायै किसा नुगलांगै आबर किसा तेरमालिया आमन परे कयेकजना ताइ किचा नजर रुकुनाय बरक आपन नुगै थाङै चिनि थानि खबर इमान लग लगनो जों फुङो एकटा दल फाइथांका आमन परे ताकता बिसे जों आं हाय हाय ताइ बिसे मा फाइबिउका ताइ बिसे कामके नायनो हानाय आजराव किसा कामके नुगलिया वाइनि देशा मा फाइका तामका जगा खूब काम के नाइजंना मतो कगनबो ताङै के जों पहिला वान सका अपनो हाइनो पलिटिन दग बायसि सगै क्लां थागनानै फिया बर काम के नायनाय मेने अ जगा दुरि रग राबजाक इंकै जलै रग दंगो एक्सप्लोसिव मानै नबो हैंडमेड अब याक बायसा नामजाक अपनो जगा फाटिर माने फाटिरबै बर अपनो डेमोलिश खायनो बागै चेष्टा खालायका
इनका जगह साबनि याक दङबो तो जों ताबो ग्यारान्टि दै साइमिया फियाबा चिनि राजनैतिक भाबे नायनो थाङोखे तो चिनि गोबां माने बिरोधी दङ ताबो CPM बो दङ IPFT बो दङ ओमाइके BJP बो दङ कांग्रेस बो दङ ताबो साबनो जों दुस्रिनाय इनके जोंआबो केबनो दुस्तरनानै थाङिया फियाबा अ जगह जे दुष्कृति रक जारा अ जगह अबनो डेमोलिश खाइना बागै जे नाहारि तंनाय रक अबनि पिछने जारा चक्रान्त खाइ तंनाय रक बरंनो जों इमिडिएट एरेस्ट खाइनायनि बागै इमिडिएट बरंनो इनभेस्टिगेशननि माध्यमे रमनानि बागै जों पुलिसनि थानि कायसा FIR कपि नायनो वानसलाय दङ आबो ताबो जों रेजायाखौ याप्रि सालाय दङ एक्चुअली ओ जे माने अबो तामो टंमानि एक्चुअली अबंखा चिनि कल्चरल कायसा गरिया मोसामंनि कायसा खामतामै मोसामानि कायसा बुनि एकटा मारि चिनि तिपारासरनि इनका अ मूर्ति अब सानथाके चिनि खमुलं सिनिमं चिनि खमुलंनि सिनिमं बसकांगो दङ चिनि महाराजानि वीर विक्रमनि मूर्ति अ बहायनो जों ताबुक बुनि बार्थडेनि सालो आसाइमा सालो 19 तारिखनि सालो जों आबनो फियगनायनि दङ फियाबा तिनि अ जागा सेउ माहायके कायसा चिनि जे सिनिमं तिपारासानि सिनिमं न से तिनि माहायके नष्ट खायनायनि चेष्टा खालायो सम्भावना अबनि पिछने तिपारासानि याक तंलाक तिपारासाना जे केबिंनि तंनाय बरंनि न याक तंगै मानो अब आनि कायसा आत्मविश्वास खाव आं कायसा प्रश्न बुदक मा माहायके कायसा वान समं हाय दङ और ताबुक वान सुगि देखे खुमुलुं नि आसों नायथके बुं फालायमानि अ जागानो तैने बरनि गोबां मा इमां गोबां मा आसा दंमानि केबा अ जागावबो अबहाय बुमरग्रुइ माने लीलाग्रि तनि मानि आबो तो कायसा बमहाय खति बा बरनि पुइतो बमहाय आगाद नाङैमान एक्चुअली अब खति हिना छाना खतिनि कक साना थांगे त चिनि अब गोबां मान खति दङ जागा पहिला त अब मूर्ति कायसा तांनांकाय लाख लाख रां थाङो अब एक नम्बर बुनि जे इनफ्रास्ट्राक्चार जे बनो सनामै तंमने अब कायसा खतिंखा प्लस ताबुक जनगण तिनि अ जागा बुमपेर तिनि उ जागा बुलाय तकलायङो ओमाइके नतै नगै जनगणनि खावबो कायसा आतंक ngै मानो फियाबा जों बरनो अबनो आत्मविश्वास ना मुसुगु बरनो अबनो खावो क्राक कायसा खा बाचारनानि कायसा বিশ্বাস ना मुसुगु जे खमुलुं आमचायो ओमहाय घटना कुन सम्पन्न याको आगामी दिनबो अंगलाक फियाबा जे ताबुक जे घटना माने अब सियोर अब निंकलगो जारा तिपारासाना केबिंनि तंनाय रक जारा ग्रेटर तिप्रालेन चिनि दाबि तो ग्रेटर तिप्रालेन नि कायसे जे इमां नगै जे सामुंतां तमनि सम्बना बर चिनि जे दाबि न फानो केबिंनि फानो अब यापिरि कायसे सेइमानो काजे जों अबनो चिनि अरनि लुकुरंनो अबनो आत्मविश्वास ना मुसुगु जे चिनि जे अ सानमुं न तुइ जे चिनि चबा ख्लाइतानि अ जागा केबो किना नांया ओमहाय चिकन माकन गोबां मान घटना ngै दङ सारति प्राइजो चिनि बरक चिनि बोरै इंथों चिनि सिखला रंथों सालपतिनि बुथारजो दङ जों किरिते खावो आमसै किरिखा किन्तु सालसा किरिमानिबो कायसे सीमा दङ जों फिल्म रगो अनेक किसु जागा रगो गल्प बय रगो उपन्यास रगो जों मानो किरिते सालसा एमनके रागै थाङो ब ताइ जेसे किरिमुं किरिसिंसा फाइलिया ओमहाय ngै थाङो काजे अबनो चिनि अर खमुलुंनि चिनि जे तिपारासारक बरंनि खावो किरिमुं करिखा जेसे पानो माहिके चक्रान्त खाइ तंदि जोंना केबं तंदि बरकते जोंना कासै मालि ओवरकाम खायनि खाय बेलाय हामबाय ए खापानि ताते बुखक सं अबनो कायसा खुमुलुं हाइ जागावो बुम पेखागमानि अब चिकन सा कक तमाया अब बसकांगो बुआग्रा वीर विक्रमनिबो आसेमानि सालङै दङ अ आसेमानि सालनो केबेंना बागै दे अब चकिलि अबनो तिनै अब रमानि बाय तामो मेसेज रहनान मुसुं अबनो जों ताबो मुकुम तो तिनै कक सालाइमा तंलाय फियाबा पुलिस सय केरामति तंखाय एलएम गोनांखाय बर ग्रुतकारिवानो अबनो पुइतो कक त्रिपुरानि और ताइ फाइजाक तो गोबांमा तंमानि न ता कुतल थांबायखा हायखाय तिनिया इ ताखौ जितेन बब खरसा फाइजाक एलाकानि न नेतृत्व खाइ दङ नोनले अ एलाकानि बरकबा आगिरगो माहेर ओदांखा ना तम बम हाइ घटना अब आव बेलायखेनो वाना मासि जाबोतो ताबुक आसुमसा जों मबाइल खुलुखाखौ नुखा फुङाव जेफ्रु दंफ्रु ओंखाय मत' बेलाय किसिनि बागै वानसुनायखो ओंखाय तामनाय बना सिनि कैसे ट्रेडिशन सिनि गाय सिनि मंना माइखौ नष्ट खालायबोनाबोथ' जेकेबो खालाय दङ गाबो टोटली सिनि तिप्रासारकनो मोखां सप्तानि बा तिप्रासारकनो कैसा हामिया मेसेज राननो बागै न माइखौ दिनै खालायगोनानै वानसुगो ताइ अबनसो सिगाङाव हाइरक तो जों नुगियाखौ
ताबसो जरते अमा हायराक नुगियाखौ ओंखाय अमा हायता के अमा हाय खालामनि अबनो पिछने निश्चय जेखौ जुदि नंगि दं हाके अबनो जों नायतुगै माकारि लायनाय ते बसकांगो बनो कायसा तामु बिनि केबो मुं दं बनि अमा हायरक सलाम थनिबो सिनिति प्रासार मुकुमु रकनो जों अमा हायके नायथके खुमुरंगो साम सनाम थनि बनि तामु केबो मुं दं आब्रो नांखि सिनानि बमु संगांनि जिबो ओंखाय कक्रे आबो तो जों आबो तो नों इउद्रग आबनो ट्राइ थकनाय सिनि इउद्र आबनो जों ट्राइ थकनाय अमा हाय तुमुं नों दं हाके जों वाइटेप दङ जागाबो जारा जों वाइटेप निङै जों अबनो काहामके अ मिस्क्रेन नि उक्लगो साबनि याक दं अबनो जों काहामके नायतुनान बगै सिनि कायसा अबो कायसा जों अबनो परन जों आजु लायनाय आबो हायता आजु लायनाय हामबाय ए खाबरदाके बकसं अशोक नंगरा सितुं फियाबा ताबुक साल बोफ्रो हाब ताई साल बमाके नकजाक आबनो तैनाय जों नायसेरनाय नायतुकनाय अ कक कसारनो yang फाइजाक खुमुलुंनि गोबांमा अ आमसाइनि नेता रक बा नायकलनाय रक फियाबा बरक जतननि नायतुक मुंबाय अ जे हामे सामुतांनि बारुतुरा कारिमानो ताई थाना बगानन दङ अर बुमपेरके आरो खनाय दङ फियाबा थानाबो साइमेनिया वाइसे नायफै थाङिबो अर जे पेखागमानि बरक नुगलांया अब वानामा सिंसा बग्रानि सालफाय दङ बोसों नायमा थांकारा खायजाक न अ सोंमुं कतर कतरक ताबुक नरनि बोसकाङाव कालाङैनाय अ पाति मुंखा ताबुक नायथाय बोसकांनि सालनो बोसों नायथुका पालायमान ताई जे खुमुलुंनो सित्राना नाय दंनाय रक साबो ङैमान अ सोंमुं याकारेनो तिनिनि अ पान्दना अन खलपतिनो जतरना हामबाय।